Minal Medhi, ex-Vice President, Kokata আসলে হয় এজিপি মানে রাইট আসু ওয়ার্কার উমাকান্ত राजीव कुमार वर्कर कोकराग्राम हाजवारी सुभाष हाजवारी चिरांग सेक्रेटारी ओडिया पुष्पमात्रारी सालबारी सेक्रेटारी सेंट्रल यूथ बीपीएफ दिनै क'क्राझार भारतीय जनता पार्टीयाव ग्रेन्ड जयनिं दिनै जोंनि दलाव हाबफैदों बेहाय बीपीएफनि आरो दस्रा संगठननिफ्राय जाय दंमोन बिसोरो दिनैहाय जोंनियाव हाबफैबाय आरो बेहाय आङो बयखौबो बरायदों आरो बेबायदिनो जेरै जोंनि कर्मयोगी डक्टर हिमन्त बिश्व शर्मा देवनि जाखिनि बिनि नेतृत्वआव बेखौ मोजां मोननानै गासिबो दलानो बांसिन दलानो जोंनि भारतीय जनता पार्टीयाव जगदान खालामदों आरो दिनै बेहाय जोंहा एसे गोजोननाय मोनदों आरो जोङो दा मण्डलावबो बेबायदि जयनिं लाबाय थागोन आरो बुथावबो जयनिं लाबाय थागोन बिदिनो दिनैनिफ्राय बे जयनिं जे प्रक्रिया बे जालांबाय थागोन आरो लोकसभा बिसायख'थि फैगासिनो दं क'क्राझार जिल्ला हिसाबै बिजेपिआ इन्डियानि बिजेपि देरहाहोनायनि थाखाय माबायदि थागथियारि जोङो बे बुथे दा माने इनचार्ज हरगासिनो दङ बे इनचार्जफ्राबो खामानि मावदों आरो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो बा जोंनि मण्डलनिफ्रायबो बुथ थांनानै जोंनि कार्यकर्ताफोरखौ सक्रिय खालामदों आरो बेहाय जोङो जोंनि एनडिए जे बिजाथि बेखौ देरहाहोनायाव जोङो बयबो खामानि मावगासिनो दङ माबायदि मिजिंथिदों बे जों 100% देरहाहोगोन आरो देरहालांगोन होननानै जों बेखौ मिजिंथियो बेखेबाव मानि थाखाय रायजो राजाफोरा बिजेपिनो भट होदों बेहायथ' बयबो मिथिखागौ जे नरेन्द्र मदिजीनि जा आसनि आरो जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारनि जा आसनि बेखौ होनाय आरो जाखिनि जोंनि माबायाव जेनेबा भारतबर्षआवनो जा खामानि मावगासिनो दङ बा आसनि हरगासिनो दङ बेखौ बयबो मिथिनानै आरो बयबो मोजां मोननानै जोंखौ देरहाहोगोन होननानै आं मिजिंथियो